बर'फोरनि थाखाय जे हादरनि राजधानी गोदान दिल्लीयाव उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङै मोनसे मुसुखा गायसननाय जाबाय आरो बिनि मुङैनो मोनसे लामा मुं दोननाय जाबाय। दा बे समाव नोंथाङाबो सासे बै समनि गोख्रों दैदेनगिरि। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोंनि बयनिबो बिफा। बिनि आदर्शजों जोङो गाइडेड। बिनि साफा साफा सोलोंसा हिसाबै शिष्य हिसाबै जोबोद देरगानाय मोनदों आरो जोंनि दैदेनगिरि एबा बिफानि नामा जेला गोजौआव थांगोन जोंनि जि सिन्ताधारा साननाय हनाय जोंनि जि आदर्श बेबो गोजौआव थांफायो। बड'फाया जेसेबां सारा भारतबर्षआव स्वीकृति मोनगोन जोंबो जोलै हिसाबै आरो बिथाङा दैदेनलांनाय आफादनि जि मर्यादा बेबो गोजौआव थांगोन आरो दिनै जि मोनसे मर्यादा एबा स्वीकृति एबा जि रिकगनाइजेसन होबाय भारत सरकारा बे जोबोद जोंनि थाखाय बाख्नायथाव देरगाथाव। स्टेचु लामानि मुं बे बिगिनिं होननानै जों लानांगोन आरो निस्सय बड'फानि नामै गोबां मावबावनांगौ खालामबावनांगौ निस्सय दङ आरो फारि फारि जिहेथु जोङो जयैनो बेखौ मावफुंलांनो हागोन बेखौ मिजिंथियो। नेशनेल लेभेलाव मोनसे हारिनि थाखाय बेसेबां गोग्गाथाव। आं एसे सिगाङाव बेखौनो बुंबाय बिथांनि मुङा बिथांनि मर्यादाया जेसे गोजौआव थांगोन जोलै हिसाबै आरो बिथां दैदेननाय जि आफाद बिनि मर्यादायाबो गोजौआव थांगोन। सोरनि नाजानायाव जाफुंसार दिनै एज ए होल जि मोनसे प्रसेसजों जाथिखौ सिगांथिं लांनायनि राजखान्थि बिथिङाव सोलोंथाइ बिथिङाव बिभिन्न बिथिङाव बे मोनसे माने प्रक्रिया स्टेप बाय स्टेप बयनिबो बेवहाय जि कन्ट्रिबिउसन मुंख्लं जोहोलावजो बिथांमोननि आरो दिनै जाय फरफ्रन्टआव मोखाङाव थानानै जाय दिनै दैदेनदों बिथांनिबो जथेस्थ' बेवहाय अबदान नाजानाय जथेस्थ' बेवहाय दङ आरो एज ए होल जोंथ' बेखौनो लुबैयो बयबो बेखौनो लुबैदों आरो बेबायदि एचिभमेन्ट बे मोनसे एचिभमेन्ट माने जों देरहानाय आरो बे एचिभमेन्टआ जाबाय थाथों बेखौनो जों बयबो लुबैयो।